खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिकां ब्रह्म बर' हारिनि गाननाय जोमनाया जीआई टेग मोननायनि गेजेरजों गुबुन रायजोनि गुबुन हारिया बर'नि गाननाय जोमनायखौ दानानै फाननायखौ होबथानायनि मोन्थायखौ मोनबाय नंगौ सानफा एफा बर'नि गाननाय जोमनाय आर'नाइ दख'ना गामसा बायदि बायदिखौ बर'निफ्राय सिख'नानै गुबुन रायजोआव गुबुन हारिनि सुबुंफ्रासो दानो लुनो हमबायमोन लोगोसे बे समाव जोंनि बर' आइजोफ्राबो गावनि आंगो गाननाय जोमनायखौ दानो लुनो बावगारलांबायमोन नाथाय बैफोर गुबुना सेनो नाजानायनिफ्राय होबथानो आरो गावनि आंगो गाननाय जोमनायखौ बर' आइजोफोरनि गेजेराव लाबोफिननो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आइजो जौगाखांनि थांखिजों बड'लेण्ड हेन्डलुम मिशन माव बिथांखि बेखेवनायनि गेजेरजों दानाय लुनायनि फोरोंथाय होनायजों लोगोसे जि दाग्रा दाजेम एबा आगजु रानना होनाय हाबाफारि लानायखौ सानफा एफा नुनो मोनदों बेबादिनो थांनाय 25 जुलाइ एबा मैया 38 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सावराय नयंआव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रंगिला बड'लेण्ड हेन्डलुम क्लस्टारनि बानजायनायाव जि दानायनि ट्रेनिं होनायजों लोगोसे जि दाग्रा दाजेम राननानै होनाय हाबाफारि लानाय जायो लोगोसे जोंनि बर' हारिनि आइजोफोरखौबो दानाय लुनाय आगर फालि एरखांनायाव आसागि बैसागोनि रोंगौथि थानायखौ नुनो मोननाय जायो बेनिखायनो बैफोरबादि रोंगौथिखौ बाहायनो थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आइजो जौगाखांनि थांखिजों बड'लेण्ड हेन्डलुम मिशन माव बिथांखि बेखेवनायनि गेजेरजों दानाय लुनायनि फोरोंथाय होनायजों लोगोसे जि दाग्रा दाजेम एबा आगजु रानना होनाय हाबाफारि लानायखौ सानफा एफा नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी इएम गणश्याम दास बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो बिटिआर सरकारा बड'लेण्ड हेन्डलुम मिशन होननाय मोनसे हाबाफारि लादों आरो बिनि गेजेरजों बे बिटिआर ओनसोलाव थानाय जायफ्रा सि दाग्रा बेबायदि माहारिफोरनि आइजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों जों मिथिगौ जे बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो सि दाबोयोमोन गावनि नांगौखिनिखौ दानो लायोमोन दख'ना गामसा साद्रि बेबायदि बेनिफ्राय गेजेर ससेयाव खोब सस्थायै बाजाराव बायनो मोननायखाय लासैनो दानाय लुनाय बे हाबाफारिखौ बावलांबायमोन आरो जोंनि जि आबै आबौनिफ्राय सोलिबोनाय जि हि दानाय हुदा बेयो गोमालांबायमोन खिन्थु बेखौ गोबां स्टाडि खालामनानै मोननो हायो जे आसलथे दानाय लुनायनि गेजेरजोंबो जों रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानो हायो आरो बे बाथ्राखौ सानखांनानैनो बिटिआरनि गिदिर चिफ प्रमद बर' बिथाङा बे दानाय लुनायखौ बर'फोरनि गेजेराव आरो फोथांफिननायजों लोगोसे बेनि गेजेरजोंनो बर' जातिनि गेजेराव बर' समाजाव बर' न'खरफ्राव रांखान्थिनि गोख्रोंथि लाबोनायनि हाबाफारि लानानै बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ दानाय जादों आरो बिनि गेजेरजोंनो जों बिटिआरनि गासै मोन 40 समस्ति बेहाय मोनफा मोनफा उइभिं सेन्टार गायसनदों आरो जों मिथिदों जे प्रत्येक उइभिं सेन्टारावनो 300निफ्राय 400हालागै आइजोफ्रा ज' जानानै सि दानो आरो सि दानायनि थाखाय ट्रेनिं लानो दावगाबोदों दिनै जों भैरबकुन्द समस्तिनि सिङावबो बे हाबाफारिनि मोनसे बाहागो हिसाबै रंगिना उइभिं सेन्टार मुंनि मोनसे उइभिं सेन्टार दानानै बेवहाय मोनसे 300 आइजोफोरखौ लानानै सेन्टार गायसननाय जादों आरो बिनि गेजेरजों दिनै बे ओनसोलाव दानाय लुनायखौ जों पपुलाराइज खालामनायजों लोगोसे मोजाङै दानाय लुनायनि गेजेरजों बर' न'खरखौ फोथांना लाखिनो मोनसे हाबाफारि जों लानो हमदों इतिमধ্যे जोंनि गोबाङानो ट्रेनिं लाबाय दानाय लुनायनि सोमोन्दै आं गोजोननाय मोनदों जे भैरबकुन्द समस्तिनि अन्तत आथिखालाव 300 आइजोफ्रा ट्रेनिं लानायनि ओंथियानो जाबाय जे बिथांमोननि गेजेरजों आरो दाग्रा दिहुनबावनो हागोन बेनिखाय बे 300 आइजोनि जि ट्रेनिं लानाय बे ट्रेनिं लाग्राफोरनो थाखाय दिनै जि सि दाग्रा आगजु बिलाइनाय जागोन आं आसा खालामदों बेनि गेजेरजों जोंहा गोबां सि दिहुनगोन दख'ना आर'नाइ ओमफ्राय गामसा गुबुन गुबुन सिफोर दिहुनगोन आरो बर'नि बे गाननाय जोमनायनि अनगायैबो जों मोजां मोजां कुवालिटिनि सिफोर जेरै सालार कुर्ता बानायनो हानाय लंपेन्ट बा शार्ट बेबायदि सेलाइ खालामनो हानाय बायदि सिफोरबो पर्दा बानायनो हानाय बिसिना सादर बायदिसिना बानायनो हानाय मोजां कुवालिटिनि जुदि जों सि दानो हायो होमबालाय बेखौ जों वर्ल्ड मार्केटआव फाननो हागोन आरो ओमफ्राय जोंनि हेन्डलुम डिपार्टमेन्टआ बे मार्केटनि दायित्वखौ लाखाबाय जों माथ्र' दानांगौल'सो आइजोफ्रा दानाय जिनिसफोरखौ
मार्केटाव मा खालामगोन मार्केट दिहुनना होगोन जोंहा बिटिआर सरकार बेनिखायनो जों आइजोफोरखौ बेखौनो खावलायदों जे आबै आबौनिफ्राय सोलिबोनाय जि दानाय हुदा बेखौ जों माफिनांगौ फोथांफिननांगौ आरो जों खालि गावनि न'खराव नांगौ जिखिनि बेखौल' दानानै सन्तुष्ट जायालाफानो जों मार्केटाव दिहुननो हानाय बेखौनो कमार्शियेल बेसिसाव बिनि गेजेरजों थांना थानो हानाय बिदि सिमांजों जों दानायखौ सोलोंनांगौ आरो दिनै जों साबायखर होदों जे 300 आइजोफ्रा दिनै भैरबकुन्द समाजाव बेखिनि दावगाबोदों आरो बिथांमोनखौ नुनानै गोबाङानो ओंखारबोगोन आं आसा खालामदों दिनैनि समाव दख'ना आर'नाइ बायदिखौ गुबुन रायजोआवसो गुबुन हारिनि सुबुंफ्रासो दानाय दिनै गुबुन मुं होनानै दिनै जों बे बिथिङाव बेखौनो बुंनांगोन जे जोंहा बिटिआर सरकार दाखालि बावैसो GI टेगनि गेजेरजों दख'ना आर'नाइया जे बर'निसो आरो गुबुना बेखौ दानो मोनलिया बे मोनसे माबाखौ मोनबाय फोरमानखौ जों मोनबाय बेनिखायनो अन्तत गुबुन जायगानिफ्राय गुबुन हारिया दानाय बे बुस्थुखौ टटेलि जों दा टेकनिकेलि होबथानो हानाय आयेननि मोन्थाय मोनबाय बेखाय एबार मार्केटआव जोंहा डुप्लिकेसि फैनाय नंलिया आरो जोंनि नांगौखिनिखौ जोंनि मानसियानो दानांगोन जोंनि आइजोफ्रानो दानांगोन आरो बहाबाफोर मार्केटआव जों दख'ना बा आर'नाइ बा गामसा फाननांगौबा जों बर'फ्रा दानायखौसो जों फाननो हागोन बेनिखायनो जोंहा GI टेग मोनसे आइडेन्टिटि मोनखाबाय बेनिखायनो जोंनि मार्केटआव जोंनि बेसादा बिक्रि जागोन गुबुनफ्रा टटेलि ब्लक जालांगोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकार बे सरकारा सारा बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ दानाय लुनायाव साखा फारा खालामनो थाखाय एखेबारे बिजनेस सिस्टेमाव खालामनो थाखाय बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशन नामनि मोनसे लन्च खालामनाय जादोंमोन दा बड'लेण्ड हेन्डलुम मिशन नामैनो दिनैहाय बे भैरबकुन्द PTC कन्स्टिटिउन्सियाव बे रंगिला हेन्डलुम क्लास्टाराव दिनैहाय जों माखासे माने दानाय लुनाय आगजु जेरै फ्रेमलुम जेकार्ड रासो तातसाल गोबां आइटेम्स जों दिनैहाय माने जिहेथु क्लास्टाराव दाजोबनो हाया क्लास्टाराव न'आ फिसा जादों बेखायनो बे ग्रुप बाय ग्रुप गामि गामि एबा न' लांनानै दाहैनो थाखाय दिनै माखासे एसेसरिसफोरखौ जों डिस्ट्रिबिउसन खालामनाय जाबाय आरोखि बेयाव आङो मोनथिदों माने फैनानै बिनि जितु रंगिला क्लास्टारनि जितु उइभार्सफोर बेनिफिसारिसफोर बिसोर खोब इन्टारेस्टेड बिसोर फैबाय थानाय समावहाय माने दानो हागोन आरो दागोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो आंबो दिनै खोथा होदों बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जेरैखि जाया साक्सेस खालामथारनांगौनि सार्थ'आव माबा मोनसे जुदि मावबावनांगौ दङब्ला बेयाव माबा मोनसे खहा दङब्ला माबा मोनसे बाखि दंबावोब्ला जों बेखौ थाबैनो मावफुंनानै होगोन होननानै अलरेडि खोथा होदों आरो गमामायैनो बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशना माने बिटिआर सरकारनि मोनसे बिराद गिदिर ग्रेट साक्सेस मिशन होननानै बुंनो नागिरदों बिनि गेजेरजों गामि गामियावबो दानाय लुनाय जोङो रेसिडेन्सियेल नन रेसिडेन्सियेल जोङो अलरेडि ट्रेनिं होगासिनो दं जोंनियाव गोबां ट्रेनिं अलरेडि पास जाबाय बे ट्रेनिं पास जानायफोरखौ जोङो माने ट्रेनिं होनो थाखाय दिनै गामि गामि मानसि फाथाहरदों आनकि बे रंगिला क्लास्टारखौ माने एखेबारे आराम्भनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय सासे रिसर्स पार्सन जोङो सरकारनिफ्राय जोङो दरमा होनानै सासे दोनहरदों बियो एखेबारे नायबाय थागोन आरोखि टाइम टु टाइम नायगोन बबे बुस्थुखौ रोङाखै बबे बुस्थुखौ फोरोंनांगौ बेखौ नो थाखाय जों दोनखाबाय जास्ट स्टार्ट जादों बेयो दिनैनि दिनावहाय बांद्राय बिदि प्रडाक्ट दिहुननो हायाखै जास्ट स्टार्ट जाबाय आरो जिहेथु जोङो बिथांमोननो खुन्दुं हराखै दा खुन्दुं बायनो थाखाय जोङो वार्किं केपिटेल जों 6.5 लाख थाखा हेन्डलुम मिशननिफ्राय अलरेडि बिसिनि एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनानै होबाय बे थाखाखौ दिहुननानै बिथांमोना खुन्दुंखौ बायनानै जिखौ दाबानो आराम्भ जाबाय थेंक इउ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन
लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।